थगायसुला थगायनो जायगा मोनाखै नोङो नों आंजों एफा गोबाव मोजां मोनलायनानै मालाय बे गोसोम हिनजावखौ हाबा लादों खैथाका होदों नोंनो बियो बुंलाय खोनासं आंबो नोंखौ ओरैनो मोजां मोनाखैमोन नोंखौ मास्टारखायसो गोसोथोदोंमोन आङो नङाबा नों बायदि 35 बोसोरनि बोरायखौ आं बायदिया गोसोथोग्रा नङा आंखौ रावबो बुथारनो हानाय मानसि जोनोम जायाखै इंलेण्ड दुबाइ सिंगापुर हंकं बायदि जायगाफोरनि डनफ्रानो आंखौ गियोबो 아유, 말래, 비마를 지그. आंथ' मिथिला माबोरै बिदि जाखो नोंथ' आंखौ लानांसिगोन